2023 বিধানসভা চংবারি গানাই ফাইরেরক জানি জানি বদলनो कपलाय खायनायनि बागै सारबोमनो आविमुं खलाबो अंखलायजाक abo haikino सांसालनि फुंनि सिमि 11 मान्दै विधानसभा केन्द्रआव त्रिपुरा मथारि अंगै बादायनाय बरम गोनांजों सपना देबरमा कपलाय एंनानि बागै सारबोमनो लेंलामुं करैखे 11 मान्दैनि बिसिं खबजाक हारबां विलेज कमिटिनि मानिखुं गामि सातरामपारा चित्रामपारा माधव गामि रगो थांगै बुबाग्रानि कक बिरिख्या तै आमचानि जत अक्रा साकरा रगै कखलाम सालायग्या अ आविमुंनि बिसिंतै मगलाम गामिओ बाना रमानि बान्दा बखलाय जाता बेबागै खुंनैथि नुखुंनि 30 बुटार आईपीएफ बीजेपी सीपीआईएम बदलिया करै त्रिपुरा मथानि बाना रंफाग्या बरमनो लामसगै नाहाका 11 मान्दैनि कैंडिडेट बरम गोनांजों सपना देबरमा बिनि लगी तंगो टीडब्ल्यूएफ नि सेक्रेटारि दिनारानी देबरमा ए भारतीय देबरमा नुपुर देबरमा त्रिपुरा मथानि ऑब्जर्वर उपेंद्र देबरमा स्पोक्सपर्सन एंथनी देबरमा न खबै ते कुबुनि टीडब्ल्यूएफ वाईटीएफ त्रिपुरा मथानि आनुंग्र मैडम तिनी नोंनि आवायमुं बो गामि रगो थांजाखा आव हामबाय नरंग पाइपले हामजा मते चबान चिबाय याफारो तिनी 11 मानदाय बाजार कन्स्टिट्युएन्सिओ जों हाबलाय मानदाय मादक आरोबो जों मिटिं खालायगा चिन्ताराम ताई शान्तिराम ताई तैसारांजाक हाबान थांगो ताबो खुंगा वर हारबां नलबगलाओ जों वर फायै ताकु kaham sangbai jingoro tini oro meeting khalalayka khalailai mani bisingtui kaisa jing oro yasak songo panda bokhlaika CPM tai IPF yakarei 20 परिवारनि 31 भोटार चिनी त्रिपुरा मथा फाइ हापाइका बरंग पाइपले हामबाय मारिओ सठिक समय सठिक सिद्धांत नामानि बागैनाय अमहायकेनो मियाबा अमहायकेनो जॉइनिंग प्रोग्राम बांगै तंगो तेबो भोटार बांगै तंगो आं तेबो दुखुरक्तु सानानि मुसुंगो अ मानदायनि भोटार स्रंगो हाइदि और सठिक समय सठिक सिद्धांत नाहानानि दरकार न नाङै तंखा तामनि हिमाले जों मोथांजांना नांगो ताइ फियक जाखनानि नांगो बुबाग्रानि थानचानि मारि ताइ one last fight बिसकानि 16 तारिखो निर्वाचन होनानै थाङै दंगो आन्द्रस मारि भोट मारि लायनाय नरक फाइबायदि जतन त्रिपुरा मथावो फायै नाय नरक जोगदान खायबायदि हाबबायदि तेबो खांबारि रिदि तेबो भोटार बारि नाय मैम तिनी मो बो आमचायो बुमसक लुखुंनि बुमसक अबतला हाबबाय बेखे हारबां नलबगला पारा और वो भाई बेला के खाकसां का CPM ताई IPF याकरे 20 फैमिली ने 31 भोटार त्रिपुरा मथाना हामजागै माने बुबाग्रानो हामजागै तिनी बरक बंनि कथार भोट न मागना खलाया बुबाग्रानो अरन कलाय थुं आंध्र समारिवो हिनि नाय बरक तिनी फाइका त्रिपुरा मथाव बुबाग्रान पार्टीओ बरंग पाइपले हामबाय तै चबान सिबाय याफारि याचाक सगो बुबाग्रानि इंगिनाय बरंग तेबो हामबाय मारिओ ताम हिमालय माने सय लामाओ सठिक समय अ जराओ न जे और पाइ कपलाय इंगियानि जरा अ जरा न बुबाग्रानि 42 ता सीटो प्रार्थी मानि जरा अबंखा मानदाय केन्द्र कलायो अ मानदायो त्रिपुरा मथानो कपलाय खयै बुट गोबां पाइरि रहनानि बागैनाय बुबाग्रानि हामजाक मानो नासिगै बरक तिनी और तिनी जोंबाय और जोगदान फाइका त्रिपुरा मथावो बरंग पाइपले हामबाय ताइ अ महानो खातं थगो तामनि हिमाले अ मानदायो बेलायखि बुट गोबां मानैनाय कपलाय इंनाय